सिथुआ दाबाय दिसपुरनि लास्ट गेटआव दिगलि पुख्रि आन्दलन खालामबाय 6टा जनगोष्ठीनो ट्राइबेल होनो मोना दुलाराय भारतनि ट्राइबेल हारिनि लिडारफोरखौ लोगोआव लानानै बुंबाय इन्डियायाव आरोबाव रावबो हारिनि ट्राइबेल होनो मोना नोंथांमोनहाबो मदद खालामनांगौ बे लेखा फिसाया थाइबाय दाखालिनि सावरायनायाव राजनाथ सिंहआ स्पष्ट बुंबाय नोंथांमोननि दाबिखौ मान होनानै जोङो आसामनि 6टा जनगोष्ठीनि ट्राइबेल होनाय एजेन्डाखौ स्टप खालामबाय जों गोरायाव गैला दाखालि लाब जाबाय जोंना दाखालि लाब जाबाय बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जाथिखौ लानानै साननि मोनानि सिन्था खालामबाय थानो गोनां जादों सानबाय थानो गोनां जादों बेनिखायनो BA पास फंबायमोन MA पास बिनानावमोन LLB फरायनाय फंबाय बिनानावमोन फै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि सासे फल'वार जानि नोंनि नोंथाया मा मावो बेजों खोथा गैया जोंनि आदाया मा मावो बेजों खोथा गैया जोंनि आदाया मा मावो बेजों खोथा गैया आरामसे सानगोन what is right what is wrong right and wrong आं सानगोन मालायजोंलाय मा खोथा बेनिखायनो जोङो बुजिनो सेस्था खालामनांगोन आरो आथिखालनि थासारिखौ नायनानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो आवगायबोनांगोन दिनैनि लाइमोनफोरा बड'लेण्डनि जेंनानि बाथ्राखौ बुंबाय आरोबाव बड'लेण्ड जायाब्ला बड'लेण्डखौ बियो बहा पार्लियामेन्टआव सोर बियो पार्लियामेन्टआव MPआसो बियो बड'लेण्डनि आवाज होयो बहा आसाम एसेम्ब्लियाव सोर बुङो आसाम एसेम्ब्लियाव MLAआसो बुङो बेखायनो सोलाय बर' फरायसा आफादा राजनिति हान्जा नङा कंग्रेस बायदि नङा AGP बायदि नङा BJP बायदि नङा फरायसा आफादब्लाबो राजनितिखौ आखाइ होनो गोनां जादों खालिबोल' बड'लेण्ड आरो बर' जेंना सुस्रांनांगौनि थाखाय प्रमद बर'खौ लिडार खालामनो थाखाय नङा उर्खाव गोरा ब्रह्मखौ लिडार खालामनो थाखाय नङा रोंगोरा नार्जारिखौ लिडार खालामनो थाखाय नङा बर' जेंना सुस्रांनो थाखाय मानो LP स्कुल थैलांनोसै मानो थैलांनोसै मास्टार गैया थैलांनोसै न'आ थैलांबाय ME स्कुल थैलांबाय मानो थैलांखो मास्टार गैया हाई स्कुल थैलांबाय मानो थैलांखो मास्टार गैया मास्टार नांगौ होननानै जों दिसपुरनि लास्ट गेटआव हाजारफोर आन्दलन खालामबाय जेंनाया सुस्रांजाया मानो सुस्रांजाया जोंनि थाखाय बाथ्रा बुंनो सासेबो पलिटिकेल लिडार गैया लकसभायाव बुंग्रा गैया एसेम्ब्लियाव बुंग्रा गैया बे बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखायसो दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिखौ आखाइ होनो गोनां जादों बे खोथाखौबो जोंनि फंबायमोना बिनानावमोना बुजिनाया गाहाम जागोन आरो मानोना बड'लेण्डआ मोनसे राजनैतिक एजेन्डा आरो बड'लेण्ड मोननोबा राजनीतिक फर्मुलाजोंसो जों बड'लेण्डखौ मोननो हागोन ओंखायनो जोंनि BA पास जानाय जोंनि MA पास जानाय जोंनि लाइमोनफोरा बे बाथ्रानि फारसेबो बुजिनाया गोनां जागोन जोंनि सोलोंथाइया जोबोद गोग्लैसोनाय बर'फोरनि गेजेराव दायो मात्र 3 ना 4 नेशनेल लेभेलनि अफिसार दंसै दाख्लै सासेया रिटायार जाबावबाय भास्कर मुसाहारिया रिटायार जाबाय दायो हेमन्त नार्जारि सन्जीब नार्जारि मनज स्वर्गियारि 3 दंसै 3 नेशनेल लेभेलनि अफिसारा गाबोन बड'लेण्ड मोनबा बड'लेण्डनि डिसिआ बड'लेण्डनि सेक्रेटारि अफिसार सोर जागोन बेनिखायनो फै फंबाय बिनानावमोन LP स्कुलाव थांनि मानो थांनो LP स्कुलाव जोंनि उन्दै फरायसा फंबाय बिनानावमोन फरायो बिसोरखौ खानायाव बिलिर बुंनांगोन लेखा फराय गिदिर मानसि जा फै ME स्कुलाव थांनि ME स्कुलाव मानो थांनि ME स्कुलाव फरायसाफोर दं बिसोरखौ आसि थुनाय फोरोंनि नोंसोर लेखा गोरों जा फै हाई स्कुलाव थांनि नाग्रिजुलि हाई स्कुलाव मानो थांनि बेयाव 9, 10 नि फरायसाफोर दं बिसोरखौ बुजायहैनि मोजां लेखा फरायदो अफिसार जादो डक्टर इन्जिनियार जादो बेखौ सोर मावगोन
दिनैनि लाइमोनफोरा मावनांगोन। दिनैनि लाइमोनफोरा मावनांगोन। दुलाराय बर' फरायसाफोरनि मावथिफोरा मावनांगोन। गुवाहाटीनि आसाम जातीय बिद्यालय देग्लाय बोसोराव 149 जन मेट्रिक होदों। 60 फेल जादों। मानिबा खारनाव 100 पास जादों, 148 पास जादों। बेनि गेजेराव 142 फार्स्ट डिभिजन, 6 जन सेकेंड डिभिजन, 9 थार्ड। आसामनि गेजेराव मोनथाम साबजेक्ट मेथ्स, साइन्स, एडभान्स मेथ्स अल आसामनि गेजेराव बे स्कुलावनो हाइस्ट मार्क। जों जुजिनो हागोन ने? जों जुजिनाङा ने? जों जुजिनांगोन। बोरै जुजिनो? क्लास 10 नि फरायसाफोरखौ लोगो हमहैनांगौ। क्लास 9 नि फरायसाफोरखौ लोगो हमहैनांगौ। सांग्रां खालामनांगौ, फोजानानै होनांगौ। जुगा लेखा फरायनायनि जुग। बेखौ सोर बुंगोन? बेखौ सोर बुंगोन? बेखौ सोर मावगोन? दिनैनि लाइमोनफ्रा मावनांगोन। दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा मावनांगोन। बेनिखायनो फरायसा फंबाय बिनानावमोन, लाइमोन नोंथांमोनखौ खावलायबाय। नोंथांमोनखौ खावलायबाय। आं दहायनो बुंदों जोंनि रांखान्थिया जोबोद गोग्लैसोनाय। देग्लाय अखा खम हादों। माइआबो मोजां गायनो मोनबावाखसै। गय बागानाबो रोहो रोहो नङा। थालिर बागानाबो गैया। लेबु बागानाबो गैया। देग्लायलाय माजों जानो होनबा? देग्लाय माजों जानो होनबा? जोंनि रांखान्थिया जोबोद गाहायाव दङ। गुबुननि रांखान्थिखौ दहाय आं एसे आगोलाव बुंबाय। रासियानि मस्क'आव थांनानै वर्ल्ड काप अपेनिं सेरेमनि नायदों। जायफोरनि इक'नमिया मालाय बुरजा, बिसिना मालाय बेसिकआ बारनाय। बेसिक मानि मा? थानो थाखाय गंसे न', जालांनो थाखाय फैसा थाखा, उन्दुनो थाखाय गंसे न', गाखोनो थाखाय गंसे गारि, बेमार नायजानो थाखाय फैसा दङ बिस्रा। आग्लायनायजोंसो रासियाव बल खेला नायदों। जोंहाथ' आग्लायनाय गैया, जानोनो गैया, माया आग्लायगोन? थ' बेनिखायनो फंबाय बिनानावमोन, जोंनि रांखान्थिखौ फोसाबनायनि सम जाबाय। आफानियाव मानो नेनो? आबौनियाव मानो नेनो? आइनियाव मानो नेनो? आयंनियाव मानो नेनो? 10 बिगा हायाव गय बागान खालामनांगौ ना मा खालामनांगौ? थांखि ला सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा। 5 बिगा हायाव थालिर बागान खालामनांगौ ना खालामनाङा? थांखि ला सेंग्रा सिख्लाफ्रा। 5 बिगा हायाव लेबु बागान खालामनांगौ ना मा खालामनांगौ? थांखि ला सेंग्रा सिख्लाफ्रा। होमबासो जोंनि इक'नमिया जौगासिगोन। जोंनि इक'नमिया जौगासिगोन। मालायनि सायाव नेनानै नङा। लेखा रोङि आइ आफानि खाथियाव, लेखा रोङि आबै आबौनि खाथियाव नेनानै थानायनि सम नङा। जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनायनि सम जाबाय। नीता आम्बानिया 1 लाखनि साहा लोङो कापसेयाव। जों साहा लोङो थाइबानि। जों कारेन्ट बिल होयो 100 थाखा। मुकेश आम्बानिया कारेन्ट बिल होयो 71 लाख मास मोनसेयाव। जों बहा दं? जों बहा दं? बेनिखायनो जोंनि रांखान्थिखौ फोसाबनायनि सम जाबाय। जोंनि रांखान्थिखौ फोसाबनायनि सम जाबाय। आरो बेनि थाखाय सोर खामानि मावनो? बिए पास जानाय, एमए पास जानायफ्रानो। बेनि थाखाय सोर खामानि मावनो? जोंनि बिनानाव बिए पास जानाय, एमए पास जानायफ्रानो। बेनिखायनो जोंनि फाफ्लियाव गिलिर बिबान दङ। जोंनि फाफ्लियाव गिलिर बिबान दङ। होनबासो जोंनि रांखान्थिखौ जों गोजौ फारसे लांनो हासिगोन। बेखायनो जों मोजां मोजां आबादारि नागिरदों। आं दाखालि उदालगुरियाव थांदों। उदालगुरि जिल्लानिनो नोलुबारि आन्चलिक एबसुनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिया 15 बिगा तरमुजनि आबाद खालामदों। 15 बिगा तरमुजनि आबाद खालामनानै बेखौ फाननानै